हेल' लोगोफोर माने बे खासुम होनो ना मा होनो बे बुस्थुखौ आंबो मोजां मिथिया आरोना आं नुफेराखैमोन माने सिगां नुबायमोन ओमफ्राय नुयैया बिराद गोबावसैमोन आरोना ओमफ्राय बेलासि मोनाबिलियाव न'खौ गावनो बोरैबा फैनानै जोंनि सिथ्लायाव बिदिनो थाबायबाय थादों आरोना बे जोंनि सिथ्लासिम थाबायबोनायावनो माने सैमाया जोंना सैमा मासे दं नालाय सैमाया माने नुनानै दावराव मा दावराव जाखो होनना नायबाय आङो बिसोर खासुवासो दं आरोना ओमफ्राय खासुवा ना खासुमनो बिसोर दं आरोना ओमफ्राय दाना नायनानै लाबोयाव हमना लाबोनानै सिथ्लायाव दोनफैयो आङो ओमफ्राय नालाय माबे बिराद साइसनो आरोना जाजागोन ना जाजाया आं बेखौ मिथिया ओमफ्राय नायनानै ला लोगोफोरनो माबायदि साइज ओरैबायदि बे साइज आरोना नै नायदो माबायदि ओंखारो नै आसरितसो आथिङाबो हाबफिनलालायो बेना नै आथिङाबो हाबसोयो ओमफ्राय एसेबां गिलिर मोदोमखौ लानानै बे आथिं थोंब्रैया माबायदि थाबायो आं आसरित मोनदों आरोना ओमफ्रायथ' एसे गिलिरसाबानो आं थिखोनायदों नालाय एसे गिलिरसाबानो ओमफ्राय मा जायो बुस्थुआ बेखौ मिथिया आङो माबायदि बुस्थु बहा थायो गोलै नै खर'बो हाबसोलायनाय नै आरो खर'बो ओंखारफिनलायबाय माबायदि आसरित थाबायनानै जौ गैफेरनो हास्लाबाना लोगोफोरना मानसिफ्रासो जौ लोंबा बिदि थाबायो माने कन्ट्रल हाया होननानै नायनाय लोगोफोर माबायदि थाबायो आसरितखा आरोना नायदो नै खर'आव हाबसोलायो आरोना नै मानसि नुबा ओमफ्राय ओरै आं ओरै मोखां खालामदोंमोन बाहाब सिगिनाया माबायदि सिगिलायो आरोना नै अरगोन बायदि अरनायालाय अरगोनबो खोमा मेगना मारबा नै सिरिथ नंलायो आसरित आरोना नै माबायदि नै थाबायलायबाय नै माबायदि आसरित ना नै इमान गिदिर बुस्थुखौ लानानै गावनि मोदोम नै उनजों बोदोंमोन आङो नै रानजों हमनानै आसिफ्रा बुब्राजोबलायो आरोना ओरै मा डेन्जार बुस्थुलै नै बांद्राय सिगिबा खर'आव हाबसोलायलायो आरोना नै हाबलाय ओंखारलाय आरोना नै सिगिबाथाय हाबलाय ओंखारलाय खालामो खर'आव नै बोलांबाय आं ओरै लान्जायाव हमना बोबाथाय नै बिराद सिगिलायो आरोना सेव गाबलायो नै आथिङा माबायदि हाबो नै लोगोफोर बिराद हाबो आरोना ओमफ्राय नै थाबायनायाथ' मोजां मोनसेबो स्टाइलनि थाबायो आरोना मा जौ गिफे मानसिया जौ फेनानै जेरै थाबायो बिदिसो आरोना ओमफ्रायथ' नायदो नै गोमोलायखो आरोना कालारा हालदै फुना थांबाथां सोरबा नायदो नै आवलायबाथाय बिफां आवलायबाथाय खर'आ हाबहां जायो आरोना नायदो लोगोफोर माबायदि